नोंथांमोना आंनि उननि बेकग्राउन्डखौ नुदों ग्रीन लोगोसे ब्लार नुवाखैना बुम नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव दा नायनो हागोन बेकग्राउन्डआव मा जाबाय ब्लार जाबाय लोगोसे आङो रिमुभ खालामनानै माने बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनानै ब्लार खालामना होबाय आरोना नोंथांमोनाबो बेफोरबायसा जितु गावनि मबाइलजोंनो एडिट खालामनो हागोन ना आरो बै जितु एडिटिं बेखौ आं माव खालामदों होनना नोंथांमोना साननो हागौ बेयो जाबाय काइन मास्टार बे काइन मास्टारखौबो आं नोंथांमोनाव उइदाउट वाटारमार्क बै काइन मास्टारखौबो आं नोंथांमोना प्रोभाइड खालामना होगोन जास्ट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जितु इउटुबाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ दिनैसिम नुसनबाय दंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो शेयार खालामना हो ना थ' बिदिब्ला आं गोदान मोनसे भिडिअ नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायनाय थाबाय ना आरो मोनसे बाथ्रा बेनो जायफोरनि मबाइला दामिकनि एसेबाबो दाम गोसानि बिसोरनि जितु मबाइलाव अलरेडि जितु ब्लार भिडिअसो शुट खालामनो हाखायो जायफोरनिया खम दाम एसे माने दामिकनिबाबो खायसेयाव थायो वान प्लासफोराव थायो आरोना आं एमान इदि मिथिया आरोना मानोना आंनि मबाइल जितु मबाइल बेयो खम दामनि आरोना बेनिखायनो आंनियाव गैया जायफोरना एसे दामि बिसोरनाव थागोन आरोखि ना थ' बिदिब्ला आंनि मबाइल स्क्रिनाव थांनानै नोंथांमोना काइन मास्टाराव थांनानै देखायनोसै आरोना माबोरैहाय जों एडिट खालामनानै माने प्रफेसनेल माबोरै गावनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ जोङो ब्लार खालामनो हायो लोगोसे बेकग्राउन्डखौबो जोङो माबोरैहाय रिमुभ खालामनो हायो बेखौबो नोंथांमोननो फोरमायलांगोन उइदाउट ग्रीन स्क्रिन ना आंनियाव ग्रीन स्क्रिन नुदों नोंथांमोना जायफोरना ग्रीन स्क्रिन गैया बिसोरखौबो आङो जितु बेकग्राउन्ड बेखौ रिमुभ खालामनानै दिन्थिगोन आरो जायफोरनिया ग्रीन स्क्रिन दं बिसोरनाथ' माने गोरलैयैनो रिमुभ जागोन आरोखि ना आरो ग्रीन स्क्रिन गैयाबा गोरलैयैनो रिमुभ खालामनानै नोंथांमोननो देखायगोन आरो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर ना बिदिब्ला आङो आंनि जितु काइन मास्टार बेयाव थांसै नोंथांमोनाव जायफोरनाव काइन मास्टार गैया बेखौबो आं नोंथांमोननो माबोरैहाय मोनगोन बा वाटारमार्क गैया माबोरैहाय मोननो हागोन आं नोंथांमोननो बेखौबो फोरमायलांबाय थागोन नोंथांमोना जास्ट भिडिअखौ जोबजासिम नायना बेनिफ्राय गोबां नलेज मोननो हागोन बा माबोरै जोङो रिमुभ खालामनो हायो लोगोसे माबोरै जितु जोंनि बेकग्राउन्डखौ बेखौ ब्लार खालामनो हायो बेखौ नोंथांमोना मिथिगोन आरोखि ना बेक थुजादों अके होदो बेयाव बेनिफ्राय निउ प्रजेक्टआव थुदो बेनिफ्राय नैयाव रिसार्च जितु जों इउटुबनि थाखाय भिडिअ खालामदों नालाय 16.9 बेखौ लानांगोन जुदि नोङो सर्ट खालामबाथाय 19.16 खौ लानांगोन आरोखि बेयाव भिडिअ लाबोनांगोन नोंथांमोना डाइरेक्टलि भिडिअ लाबोनांगोन जिहेतु जोङो निउ प्रजेक्ट खालामनांदों बा गोदानै जोङो भिडिअ एडिट खालामनांदों ना बेनिखायनो बेनिफ्राय केमेरायाव क्लिक खालामदो बेनिफ्राय मोनसे भिडिअ लानोसै नोंथांमोननो एग्जाम्पल हिसाबै आं नोंथांमोननो देखायनि ना डाइरेक्टलि भिडिअखौनो एडिट खालामबाथाय गोबां माने सम लागोन आरोखि ना आरो लोगोसे जितु दा शुट खालामबाय दं बै शुट खालामनायखौबो आं गेजेराव सोना होनांगोन ना अब्लासो जितु भिडिअ आपलड खालामनो हागोन ना बेनिखायनो मा डाइरेक्टलि आङो ससे एडिट खालामना खिन्थिनोसै आरोना बेफोरबायसा नोंथांमोनाबो एडिट खालामनांगोन बेनिफ्राय नैखौ काट खालामना लानोसै आङो माने बबेनिफ्राय नांगौ बबेखिनिखौ नांगौ बेखौ आं काट खालामना लानोसै आरोखि बेनिफ्राय बेखौ राइट खालामना लानोसै राइट खालामनानै ससे बेखिनियाव आं माने ब्लार होआ आरोखि ना नोंथांमोना जेब्ला आं भिडिअ आपलड होगोन अब्लाथाय नोंथांमोना प्रपारलि नुनो हागोन बेनिफ्राय नैयाव थुदो मिडियायाव थुनानै जितु नोङो बै जितु बेकग्राउन्ड बै बेकग्राउन्डआव नोङो माखौ होनो ना रिमुभ खालामनानै नोंनि जितु भिडिअनि बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनानै नोङो बेकग्राउन्डआव माखौ लागायनो बा जितु ब्लार खालामनायाव नोङो मा बेकग्राउन्ड होनो बेखौ लाबोदो आरोना बेनिफ्राय आं केमेरायाव थांबाय आं जितु बेकग्राउन्डआव माने मा होगोन जितु ग्रीन स्क्रिन बेखौनो होगोन आरोखि ना बेनिफ्राय बेखौ लाना फैनोसै आङो ग्रीन स्क्रिनखौ लाना फैबाय बेनिफ्राय ग्रीन स्क्रिनखौ जितु जोंनि रिसार्च माने जोंनि जितु भिडिअ बे भिडिअजों जोङो मिलायना लानोसै जुम खालामना लानोसै बेफोरबायसा बेनिफ्राय नैयाव थुदो मोननैयाव बेयाव क्लिक खालामदो बेनिफ्राय एसे एसे लं खालामना होदो जिहेतु जोङो भिडिअआ लं जागोन आरोना जास्ट नोंथांमोना एसे सर्टआनो दिन्थिनो हागोन ना नोंथांमोना जास्ट अब्लाबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन आरोखि ना बेयाव मोनसे इफेक्ट होनानैसै बेयाव स्टिकार माने एसे बेफोरबायसा होनानै आरोना एसे प्रफेसनेल जानाय रखम बिदि होनानैसै ओमफ्राय बेयाव मोनसे साउन्ड होनानै जितु बै थुङा फैलायनाया ना बेखौ एसे प्रफेसनेल होनाय रखम ग्लास बेखौ होना होनोसै आरोना जाबाय बेनिफ्राय नैयाव बेयाव जा जोंनो मा नांगौ ब्लार नांगौ ना ब्लारखौ लाना फैनो जोङो बेयाव थुदो बेनिफ्राय इफेक्टआव थुदो बेनिफ्राय गाहायथाराव थांबाथाय नुगोन नोंथांमोना ब्लार ना बबे मोनसे ब्लारखौ नांगौ बेखौ नांगौ ना बेखौ नांगौ बे जाहैबाय नर्मेल नै जाहैबाय एसे बेलेग आरोना एसे माबा टाइपनि एसे स्टाइल टाइपनि आरोना बे एसे खेंख्रा आरोना बेयो नै नर्मेल नै खेंख्रा टाइपनि बबे मोनसेखौ नांगौ नोंथाङा चुज खालामना लाबानो जाबाय बेखौबो आङो बेखौ लानोसै आं नर्मेलखौनो लानोसै नोंथांमोना जास्ट देखायनो थाखाय नोंथांमोना बबे मोनसेखौ नांगौ चुज खालामना लाबानो जाबाय ना बेनिफ्राय बेखौ बेजों समान खालामना लादो जितु नोंनि भिडिअजों ना बेजों समान खालामना लाखाबाय आं बेखौ नैखौ एसे काट खालामना होनांगोन नै जितु भिडिअ बे भिडिअजों एखे लानांगोन आरोना बेखौ काट खालामना होनि आङो ना होमबासो जागोन ग्रोब नै दा जाबायना बेनिफ्राय बे ब्लार खालामना दोनबाय आं ना बेखौ ब्लार खालामना दोनबाय जितु नोङो खमायनोब्ला नैयावबो खमायनो हागोन नैयाव बारायनो खमायनो हायो आरोना नोंनि जितु ब्लार बेखौ बेनिफ्राय नैयावबो
केपासिटिखौ नियाव खमायनो बारायनो हायो आरोना जोङो ग्रोबनो मिलायनानै लाखाबाय ना बेनिफ्राय भिडिअखौ लाना फैनोसै आरोखि जि भिडिअखौ जोङो ब्लार खालामनो नागिरदोंबा बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनो नागिरदों ना बेनिफ्राय मोनसे भिडिअ लाना फैनोसै आङो नैखौ लाना फैनोसै भिडिअखौ ना बेखौबो आङो काट खालामना लानोसै ना खान्द' खालामना लानि फट'आ फैफादों बेखौबो काट खालामना लानोसै आङो ससे मबाइला गोबां लेग जादों दे आंनिया मबाइला गुदुं जादों माने मबाइला रेमा खम ना बेनिखायनो गोबां प्रब्लेम फेस खालामनांगौ जायो लोगोफोर ना बेनिफ्राय बेखौबो काट खालामना लानोसै बेखौ माने ट्रिम खालामना लानोसै राइट खालामना लानोसै ट्रिम राइट बेनिफ्राय बेखौबो ट्रिम राइट खालामना लानोसै बेनिफ्राय बे भिडिअ जाबाय ना नोंथांमोना नै बेकग्राउन्ड नुदों ना बेयाव बेकग्राउन्ड नुदों ना नै बेकग्राउन्ड दङ बेखौ दा जोङो माबोरै रिमुभ खालामगोन जायफोरनिया ग्रीन स्क्रिन गैया ना जायफोरनिया उनाव ग्रीन स्क्रिन गैया बिसोरबो जितु बेकग्राउन्ड बेखौ रिमुभ खालामनो हायो ना मोनसे अपसन दङ नोंथांमोना नायनो हागोन इयाव मेजिक रिमुभार होनदों ना मेजिक रिमुभफोराव जेब्ला नों होगोन ना अब्लाथाय जितु नोंनि भिडिअ बे भिडिअआ माने अट'मेटिकेलि माने बेकग्राउन्डआ रिमुभ जागोन आरोखि बेयाव होनाबाथाय बेयाव मोनसे नैयाव खारगोन ना नै जेब्ला खारनाया फुल जागोन माने नैयाव एसे गोमो गोमो जेब्ला जोङो भिडिअखौ एक्सपर्ट खालामना खारोना बेफोरबायसा खारनायाव फुल जागोन अब्लाथाय एसे खारहैना नैफोरबायसा नै खारनाया नुदों ना नै खारनाया जेब्ला फुल जागोन अब्लाथाय बेयो मा जागोन जितु नोंनि बेकग्राउन्डनि बै जितु बेकग्राउन्ड थानायनि ग्रीन स्क्रिन ना जिखिजाया जिबाबो ग्रीन स्क्रिन जा बा माबा मोनसे सिनारियानो जा जिबाबो नोंनि जितु बेकग्राउन्ड दङ बेयो रिमुभ जागोन आरोखि ना ग्रीन स्क्रिनाव नङा जिबाबो रिमुभ जागोन बेयाव कमप्लिट जाबाथाय बेनिफ्राय बेयाव नेबाय थाबाथाय गोबां भिडिअआ गोबाव जागोन माने गोलाव जागोन आरोना बेनिखायनो नोंथांमोना जुदि नोंनियाव ग्रीन स्क्रिन गैयाबा बा बिदि मोनसेल' गाबनि कालार गैयाबाथाय नोंथाङा बेफोरबायसा नै जितु मेजिक रिमुभार बेखौ इउज खालामनो हागोन आरोना बेनिफ्राय जों क्रमा केयाव थांसै जितु जोंनिया ग्रीन स्क्रिन दं बेयाव ग्रीन स्क्रिनाव माने इनेबल खालामना होबाय नोंनि जितु मा नोंनि बेकग्राउन्डआ मा कालाराव दं बेयाव नोङो सुइस खालामनो हानांगोन ना नैयाव जोंनिया जितु ग्रीन स्क्रिनाव दं बेयाव ग्रीन स्क्रिनाव होखाबाय नोंनिया जुदि नैफोरबायसा नै बेफोरबायसा होनाय जितु जोंनिया ग्रीन स्क्रिनाव दं नालाय ग्रिनावनो दंखायो नैयाव निलाबा निला नोंनिया गोजाबा गोजा बेफोरबायसा सुइस खालामनो हायो नैयाव नै ना बेफोरबायसा नोंनिया बेकग्राउन्डआव जि कालाराव दं बेखौ सुइस खालामनांगोन आरोखि नोङो ना जोंनिया जितु ग्रीन ना ग्रीन माने ग्रीन स्क्रिनानो दं जोंनिया बेनिफ्राय नैयाव जितु मानसि बै मानसिखौ जों गुफुर खालामजोबनांगोन नैयाव मानसिखौसो बेकग्राउन्डखौ ब्लेक खालामनांगोन ओमफ्राय नै ना एसे ब्लेक जाहांबायनो निखौ सरि निखौ आं माबा खालामना लाखानो र' क्रप खालामना लानि इमान गिदिरहाय जोङो माने मा खालामा जितु बेखौ ग्रीन स्क्रिनखौहाय माने जितु बेकग्राउन्ड बेखौ रिमुभ खालामजोबथारबाथाय एसे मिलायनायाव खस्थ' जायो मानोना लाइटआ प्रपारलि गैया नालाय ना बेनिफ्राय बिदि खालामना लाबाय बेनिफ्राय क्रप खालामना लाग्रोबाथाय मोजांसिन जायो आरोखि ना अब्लाथाय ओमफ्राय आं क्रमा केयाव थांफिननोसै बेनिफ्राय मिलायनो गोरलै जासिगोन अब्लाथाय दहायना गुवारथार जादोंमोन ना नै जाबाय जोंनिया ना नायनो हागोन नोंथांमोना बेसे बेसे होना लादों आङो नोंथांनि जितु भिडिअजों रिसार्जआ माने नोंथांनि जितु भिडिअखौ लानानैसो बेनिखौ मिलायनांगोन दे माने आंजों सेम मिलायनाङा नोंनि जितु भिडिअनि जितु कालारिं लाइट बेजोंसो नोंथाङा गोरोबनानै मिलायनांगोन आरोखि बेखौ ना बेनिफ्राय नैयाव जाबाय नै 35 65 लादों आङो बेनिफ्राय जाबाय ना नैयाव नायनो हागोन बेयाव मिलायना लानोसै बबेखिनियाव लानो आं ना बेखिनियाव लानोसै आं भिडिअखौ खेबसे प्ले खालामना होनि आङो नै ना बेफोरबायसो जाबाय आरोखि ना जितु जोंनि बेकग्राउन्डआ उननिया माबा जाबाय दे सरि ब्लार जाबाय दे उननिया नोंथांमोना नायनो हागोन नैयाव नायबा नै मोनसेयाव नायबा नुगोन नै ना ब्लार नोङो माबायसा बेनिफ्राय नै ना ब्लार जाबाय जोंनि जितु भिडिअ बे भिडिअआ बेकग्राउन्डआ ब्लार जाबाय आरोखि बेनिफ्राय जोङो बेयाव मा लाबोगोन आरो शेडआव लाबोगोन जोङो बेखौ बे मिलायनानै लाखाबाय जोङो बेखौ मिलायना लाबाय नालाय ना बेनिफ्राय बेखौ एसे जुम खालामना होनि जों बेयाव शेडआव लाबोगोन आरोखि ना बेखौ जोङो मा खालामसै नैयाव मोनसे अपसन दं एडजास्टमेन्ट ना एडजास्टमेन्टआव क्लिक खालामदो बेनिफ्राय गाहायाव नुगोन नोंथांमोना नैयाव गेन नुदों ना गेनखौ इदि खालामना हो माने खमायजोबना हो आरोखि ना गेनखौ खमायजोबना हो बेनिफ्राय बेक फैनानै नैयाव नुगोन नोंथांमोना मोनसे एल्फा केपासिटि नायदों ना नैयाव एसे ओरै खालामना हो आरो ना बेनिफ्राय बेखौ दोनदो बेनिफ्राय बेखौ मा खालामना हो डुप्लिकेट खालामना हो डुप्लिकेट अब्लाथाय बे भिडिअआनो मोननै जागोन आरोखि ना बे भिडिअआनो मोननै जाबाय ना नै नायनो हागोन नोंथांमोना नै बेफोरबायसा मोननै जाबाय बेनिफ्राय बेखौ मा खालामना हो दहाय जितु जोङो मा खालामदोंमोन एडजास्टमेन्ट खालामदोंमोन ना बेखौ जितु जोङो बबे मोनसेखौ जोङो खमायदोंमोन बेखौ मा खालामना हो बेफोरबायसा खालामना हो जेराव दंमोन बेयावनो दोनफिन आरोखि ना बेयाव 0 थाखाय अलरेडि बेयाव 0 दोनफिन बेनिफ्राय जितु एडजास्टमेन्ट माने केपासिटि ना एल्फा बेखौ
100 खालामना होफिन ना बेनिफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ माने बेफोरबायदि एडजास्ट खालामनो हागोन अब्लाथाय बेयाव उनाव मा दंगोन जितु जोंनि उनाव दङ मा मोनसे मा दङ शेड' जाबाय आरोखि ना शेड'नि जितु भइस ना बै भइसखौ नोंथाङा खमायना हो मानोना जोंनि जितु भइस बेयो मोननै जागोन मोननै जाब्लाबो बेयो एखेयानो जागोन आरोना अब्लाबो नोंथाङा खमायना हो आरोखि ना बेनिफ्राय नैयाव इदि खालामना हो बेनिफ्राय जोङो नुगोन नै अब्लाथाय जोंनि उनाव मा दङ शेड' थानाय रखम नुबाय आरोखि ना नोंथांमोना बेखौबो मिलायना होनो हागोन जितु मिलायनानै ओरै मोजाङै मिलायना हो बेनिफ्राय जितु उननि जितु शेड' बै शेड'खौ नोङो मा खालामना हो नैयाव क्रप मोनसे नुदों ना बे क्रपआव बेखौ इनेबल खालामना हो आरोना ओमफ्राय नैखौ बेफोरबायसा एसे ओरै बारायना हो आरोना अब्लाथाय प्रफेसनेलसिन नुगोन आरोना बेखौ मिलायनांगोन नोङो गोबां माने टाइम लायो दे जितु बेखौ एडिट खालामनायाव गोबां टाइम लाखागोन नोंथांमोना जास्ट सिम्पलैनो देखायबाय आं जेरैबायसा खालामनानै नोंथांमोननो देखायदों बेफोरबायसानो नोंथांमोनाबो खालामनो हागोन जितु नोंनि भिडिअनि ब्लार आरो बेकग्राउन्डखौ बेफोरबायसा रिमुभ खालामनांगोन आरोना जितु जोंनिया भिडिअआ जाबायना भिडिअ एडिट खालामनाया जाबाय बेनिफ्राय आं नोंथांमोननो प्ले खालामना होनि माबायसा नुयो नोंथांमोना नायबानो जाबाय नै जितु फार्स्टनि खिनियाव मा जोङो बेकग्राउन्डखौ मा होआखैमोन ब्लार होआखैमोन बा सोलायाखैमोन नै बेनिफ्राय बेकग्राउन्डआ नै फैबायना नोंथांमोना नायनो हागोन नै ना उननि बेकग्राउन्ड माने उनाव बेकग्राउन्डखौ सोलायबाय माने रिमुभ खालामनानै जोङो ब्लार होनो हाबाय आरोखि ना नोंथांमोना नायनो हागोन इयाव बेनिफ्राय शेड'बो लागायनो हाबाय बेफोरबायसा नोंथाङा नोंथांनि जितु भिडिअ बै भिडिअआव माने ब्लार होनो हागोन लोगोसे जितु बेकग्राउन्ड बेखौबो रिमुभ खालामनानै बेलेग माने बेकग्राउन्डखौ होनो हागोन ना बेनिफ्राय नैयाव मिउजिक नोङो मिउजिक लाबोनोबा आरोना मिउजिक लाबोनोबा बेयाव मिउजिक लाबोनो हागोन नै नोंनि जितु लाइब्रेरिनि मिउजिक बेयो फैगोन आरोना नैयाव नोंथांमोना बेनिफ्राय मिउजिक लाबोनो हागोन नैयाव आरो गोबां नैयाव मा मोनो इफेक्ट मोनो मिडिया स्टिकार टेक्सफोर लिरनोबा नैयाव टेक्सआव होनांगोन हेन्ड राइटिं लिरनोबा हेन्ड राइटिंबो होनो हागोन नोङो नैयाव टेक्स लिरनो हागोन टेक्स लिरोब्लाना बेनिफ्राय जुदि गासिबो जाखांबायबा नोंनिया गासिबो भिडिअ एडिट जाखांजोब्बाय बेनिफ्राय बेनियाव होनानै राइट सिन जितु कार्ड दंना बेयाव होनानै नैयाव बेसेबायसा नोंनि रेजुलेसन बेसे नोंनि जितु नोंनि भिडिअखौ बेसेयाव नोङो सेभ खालामनो नागिरदों बेयाव नोङो नैयाव चुज खालामनानै सेभ खालामना होबानो नैयाव सेभ भिडिअ नुदोंना सेभ भिडिअ होबानो नोंनिया सेभ जागोन आरोखि ने सेभ भिडिअ होबाय आङो फर एग्जाम्पल हिसाबै माने नोंथांमोननो देखायनोसै नै ना नैयो जेब्ला खारनानै फुल जागोन अब्लानो भिडिअआ सेभ जासिगोन नोंथांमोना अलरेडि मिथिखायो जायफोरा काइनमास्टार इउज खालामो बा जायफोरा भिडिअ एडिट जायफोरा सासे इउटुबार बिदि भिडिअ एडिट खालामो बिसोर अलरेडि मिथिखायो ना बेनिफ्राय भिडिअआ बिदिनो जितु काइनमास्टारनि जोहै जोङो माबोरै भिडिअखौ बेफोरबायसा रिमुभ खालामनो हायो बेकग्राउन्ड रिमुभ खालामनो हायो लोगोसे जितु भिडिअनि बेकग्राउन्डआव जोङो माबोरैहाय ब्लार खालामनो हायो बा ब्लार लाबोनो हायो ना बेनोमोन जितु दिनैनि भिडिअआ जितु बेकग्राउन्ड रिमुभ खालामनानै ब्लार लगायनाया ना थ' नोंथांमोना जितु भिडिअ बे भिडिअखौ नुखाबाय माबोरैहाय जोङो गावनि बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनो हायो लोगोसे गावनि बेकग्राउन्डआवहाय जोङो ब्लार खालामनो हायो बेफोरबायसा नोंथांमोनाबो भिडिअ जुदि एडिट खालामनो सानदोंब्ला नैबे एप्सखौ नांथारगोन जितु काइनमास्टार बे काइनमास्टारखौ आं नोंथांमोननो आंनि जितु वाट्सएप चेनेलनि जोहै नोंथांमोननो प्रभाइड खालामनो हागोन बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि वाट्सएप चेनेलखौ फल' खालामाखैबा फल' खालामना ला बेयाव आं नोंथांमोननो जितु आं काइनमास्टार इउज खालामबाय थायो दासिमबोहालागै बेसेबा गोबाव जाबाय आङो बे काइनमास्टारखौनो इउज खालामबाय थायो बेयो माने मोजांसिन काइनमास्टार आरोना माने नोंथांमोना क्रमआव थांबाबो खस्थ' जागोन आरोखि मोननो बेनिखायनो नोंथांमोना जितु वाट्सएप चेनेल बेयाव बेनि गेजेरजों नोंथांमोना प्रभाइड खालामनांगोन बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि वाट्सएप चेनेलाव जइन जायाखैबा जइन जाहैनानै ला ओमफ्राय आं नोंथांमोननो प्रभाइड खालामनो हागोन थ' बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना एसेबाबो रोंनो हाबाय बा मिथिनो हाबाय माबोरैहाय जोङो बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामो लोगोसे माबोरैहाय जोङो बेकग्राउन्डआव ब्लार खालामो ना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर आरो लोगोसे माबाफोर सोंनांगौ दंब्ला माबाफोर डाउटफोर दङबा आरो लोगोसे मानि सायाव भिडिअ नांगौ बेखौ नोंथांमोना कमेन्टआव माने कमेन्टआव बुंहर आरोखि अब्लाथाय आं भिडिअ बानायनानै नोंथांमोना जाहाथे फोरमायनो हायो थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय